खुलुमबाय जोंनि बर' हारिनि मानगोनां जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर गोबां बाथ्रा दं बुंनो थाखाय थोजासे बुंजोबनो हायाब्लाबो जिसेबांखिनि बुंनो हाथावना बै बे थोजासेखौ आं रिप्लाइखौ नोंथांमोननि गेजेराव होनो सानदों आङो बाथ्राया जाहैबाय दानि जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि बाथ्राखौ लानानै माखासे बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि बिथांमोनहा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों दा बिथांमोननि थाखाय माखासे रिप्लाइया जाहैबाय मिस्टार बिक्रम दैमारी आरो कास्टम बसुमतारी बिथां सानैया बुंदों जे सिडली समस्तियावहाय जेबो जौगानाय लाबोआखै बा खामानि मावाखै होननानै So for kind information बिथांमोननि थाखाय आं फोरमायनो सानदों जे बिथांमोनहा जुदि केम्पेनिं खालामदोंब्ला कासिकट्रानिफ्राय लानानै बासुगावसिम जे सिल लामा सोरनि बानायनाय सोर रिपेयारिं खालामनाय बासुगावनिफ्राय लानानै कक्राझारसिम जे नोंथांमोनहा जे लामा सिल मोनदों आरो आन्डार कनस्ट्राक्सन मोनदों दालां बानायनाय मोनदों सोरनि दैदेननाय सरकारा बानायनाय बासुगावनिफ्राय जे ओरै फारसेथिं बांगालदबा जानानै थांनाय लामा बांगालदबानिफ्राय सुन्दारिसिम थांनाय लामा बिनि जे स्लिम लामा पाक्का सालायनो मोनदों गारि बे सोरनि सरकार बानायनाय गयबारिनि रनसायदामनिफ्राय लानानै बांगालदबाथिं लानानै सुन्दारिसिम लानानै बै बे जे स्लिम लामा बे लामाखौ सोर बानायनाय सुन्दारिनिफ्राय लानानै डाइरेक्ट ओरै अलसिया बाजार लानानै डाइरेक्ट ओरै बामोनगावथिं लानानै बे सोरनि बानायनाय सरकार सोंखो कासिकट्रानिफ्राय लानानै बेंटल गेटसिम बेंटल माने बेंटलसिम थांनाय लामा बेयाव जे नोंथांमोना स्पिडै गारि सालायनो हायो स्लिम लामा मोनदों कासिकट्रानिफ्राय बेंटलसिम बे सोरनि दैदेननाय सरकारा बेखौ रिपेयारिं खालामनानै मोजां बानायनाय बेंटलनिफ्राय लानानै सान्तिपुरसिम एसेबां जे मोजां स्लिम गुवारै सालायनो मोनदों गारि बे सोरनि दैदेननाय सरकार बानायनाय बेंटलनिफ्राय लानानै फाग्लादिया दै ओरै थांनाय दालां स्लिम मोजां जालांबाय लामायाबो मोजां जालांबाय बेखौ सोरनि दैदेननाय सरकारा बानायनाय बेंटलनिफ्राय लानानै कासिकट्रासिम फैनाय लामा एसेबां स्लिम मोजां रिपेयारिं खालामनाय बे सोरनि सरकार दैदेननाय समनि बाथ्रा बानायनाय सोरनि सरकार दैदेननाय खामानि मावखो बेखौ मा बानायाखै होनदों रनसायदामाव इसेबां गिदिर ब्रिज बानायनाय दंफांनि दालांखौ जे पाक्कानि ब्रिज बानायदों बै बे ब्रिजखौ सोर बानायनाय सोरनि दैदेननाय सरकार बानायनाय एफा मोजां लामा बानायदों बेफा मोजां दालां बानायदों बायदिसिना बानायदों बेखौ बानायाखै होनदों फाख्रिगुरि मानि बा बबेबा मानि जायगा मानि जे माने कालचार स्टेजफोर डेभेलपमेन्ट खालामदों बेफोर बानायनायखौ सोरनि दैदेननाय सरकारा बानायनाय प्रुफ नांगौ नामा प्रुफ नांगौबा फै गारिखौ थाव सोनो गोनांथि गैया देखायगोन आं लांनानै नोंखौ नोंनो प्रुफ नांगौ होनदों फोरमान नांगौ होनदों ओंखार डाइरेक्ट नोंनो कालचार स्टेज मोनसे मोननै जिसेबांखिनि बानायदों बेखौ देखायजोबगोन मडेल स्कुल बानायाखै होनदों बानायदों दा बबेखौ बानायाखै होनखो एसेबां जौगानाय एग्लुं एग्लां बाथ्रा बुंबाय नोंसिनि सिगाङाव बानायनायखौ मानो बानायाखै होनना बुंखो मा हिसाबै बिदि बुंनो हाखो बेनो जाबाय बिथांमोननि थगायसुला राव आरो रायजोखौ थगायनानै भट बिनो नाजानायनि बाथ्रा मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन जों गिदिङो जोङो माखासे जायगायाव गिदिङो आरो बै बे जायगायाव गिदिंनाय लोगो लोगोनो जों बबेथिं डेभेलपमेन्ट जादों बबेथिं जौगानाय जादों बेखौ जों नुनो मोनो बासुगावनिफ्राय जेब्ला फैयो बासुगावनिफ्राय फैयो बैयाव मोनसे मा होनदों जरना जल होननाय मोनसे कम्पानि दं बे कम्पानिनि लामाजों जेब्ला फैगोन फैनानै जेब्ला नों राइट साइडजों लामा लागोन बेजों ओरै मोनसे दै बारनो गोनां दङ बै दालांखौ सोर बानायखो बे दालांखौ सोर बानायखो एफा मोजां बे लामाखौ सोर बानायखो नङा होमबा जेब्ला सुन्दारिनिफ्राय ओरै फारसेथिं थाङो मोनसे एसे आवगायलाङो काजलगावथिं थांनाय लामा बिनि गेजेराव सुन्दारिनि ओरै मा होनदों अलसिया बाजारजों थांनायखौ बारनानै एसे आवगायलांनानै दालां बारनानै लेफ्ट साइडथिं जे मोनसे एफा मोजां फरेस्टनि लामा दङ बेखौ सोरनि दैदेननाय सरकारा बानायखो एफा मोजां लामा बेखौ मानो बानायनायखौ मानो बानायाखै होनना बुंखो एफा मोजां बानायनायखौ कासिकट्राजों ओरै बेंटलसिम एफा मोजां स्लिम लामा गारि सालायनो हायो काजलगावनिफ्राय बेंटलसिम एफा मोजां स्लिम गारि सालायनो हायो बेंटलनिफ्राय सान्तिपुरसिम एफा मोजां स्लिम गारि सालायनो हायो
सामथायबारिनिफ्राय लानानै डाइरेक्टलि मा होनदों रुनिकाटाथिं एबा स्लिम गारि सालायनो हायो बेफोर लामाखौ सोर बानायखो नोंसिनि मा होनदों BPF नि बस नोंसिनि BPF नि प्रेसिडेन्ट बेनि खाथि एबा मा होनदों बेखौ बाथौ खेराइ रिजर्ट बे मोनैनि सिगां लेफ्ट साइडजों गुरुबासा बारस'नाय लामा दङ बेखौ सिगाङाव बानायाखैमोन बेयावहाय जे CC ब्लक एबा ब्लेक टपिं लामा बानायदों बेखौ सोरनि दैदेननाय सरकारा बानायखो सिगांथ' बेजों बारस'नो हायामोन दाथ' बारस'नो हाबाय सिगां मा खालामोन सामथायबारिजों बारस'नांगौ बेबो लामाया जि गाज्रि दाथ' बेसेबां स्लिम आरो बिनि गेजेराव इभेन नोंसिनि मा होनदों BPF नि प्रेसिडेन्ट एबा हाग्रामा महिलारि एबा बिथांनि जे रिजर्ट बिनि सिगांनि लेफ्ट साइडथिं थांनाय लामा जेब्ला नोंथांमोना कासिक'ट्राथिं माबाथिं मा होनदों कासिक'ट्राथिं थांनाय लामा काजलगाव थांनाय लामा बङाइगाव थांनाय लामाजों थाङो अब्ला बिथिंनि लेफ्ट साइडआव मोनग्रोयो सामथायबारिनि सिगां बाथौ खेराइ रिजर्टनि सिगां बिथिंजायनि एफा स्लिम लामाखौ सोर बानायना होखो ओरैनो हारसिं जादों नामा बेफोरो बानायाखै होनदों जे मिस्टार बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी ना नोंथांमोननो प्रुफ नांबावगौ नामा गिदिंनो नांगौ नामा नोंथांमोननो मा फोरमान नांगौ एफा मोजां लामा बानायदों आरो बे लामाखौ लामा होनाबा माबायदिखौथ' लामा होनना बुङो माबायदिखौ लामा होनना बुङो बेफोरखौ लामा होनाबा बे रनसाइदामाव जे एफा गिदिर ब्रिज बानायबाय दंफांनि ब्रिजखौ जे एफा मोजां पाक्कानि ब्रिज बानायबाय बे लामाजों थांनाय एफा गामि थांनाय लामाफ्रा एसेबां स्लिम जाबाय सोरनि दैदेननाय सरकारा बानायखो सोरनि दैदेननाय सरकारा बानायखो बासुगननिफ्राय थांनानै जेब्ला ओरै मा होनदों जरनाजल सेरजों थांनाय लामा बारनानै बिनि गेजेराव ओरै दांथलजों थांनाय लामा दङ बे दै मोनसे दङ बे दैनि दालांखौ सोर बानायखो सोरनि दैदेननाय सरकारा बानायखो बिनि लामा स्लिमखौ सोर बानायखो बांगाल दबाजों ओरै लामा आरो बिनि गेजेराव सुन्दारिजों ओरै थंब्लेट थांनाय लामा एफा स्लिम बे सोरनि दैदेननाय सरकारा बानायखो मा प्रुफ नांगौ नोंनो मा प्रुफ नांगौ एफा बानायनाय लामा बानायनानैबो बानायाखै होनना बुंदों बेबायदि आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बिथांमोना जेब्ला बाथ्रा बुङो नंखाय अब्ला जों जेब्ला गिदिङो नुयो नालाय नुनायखौसो बुंदों आरो नुदों नालाय डेभेलपमेन्टआथ' जादों जों जेब्ला गारि सालायो मोजाङै स्लिम लिब गारि सालायलांनो मोन्दों स' बिनि थाखायनो जों जेब्ला गारि सालायनो मोजाङै मोन्दों अब्लाथ' बे बाथ्राखौथ' बुंखागोन ना आं जि बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना इमिडियेटलि नंखाय सानोबा इनकुइरि खालामबानो जाबाय एफा मोजां बानायदों बेफोर लामाखौथ' सोर बुंदों बानायाखै होननानै स' बेनो आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन स' बेनो आंनि रिप्लाइआ बिथांमोननि थाखाय जे बिथांमोना जे बाथ्रा बुंदों बिक्रम दैमारि आदा कास्टम बसुमतारी आदा बिथांमोननि जि बुंनाय बाथ्रा डेभेलपमेन्ट जायाखै जौगानाय जायाखै होनना बुङो बिथांमोननि थाखाय बे मोनसे मोजाङै आङो मोनसे फिथाइ होदों आरोना जे काजलगावनिफ्राय थांनाय बेंटल गेट लामा बेंटल गेटनिफ्राय शान्तिनगर लामा शान्तिनगरनिफ्राय नोंथांमोना ओरै मा होनदों रुनिकाटाथिं थांनाय लामाखौ नायदो बेसेबां मोजां आरो बिनि गेजेराव गुरुबासाथिं नायदो नोंथांमोना सामथायबारिनिफ्राय लानानै ओरै रुनिकाटा आरो बिनि गेजेराव BPF नि प्रेसिडेन्टनि रिजर्ट बाथौ खेराइ रिजर्ट बिनि मोनैनि सिगां लेफ्ट साइडजों गुरुबासा थंब्लेट बारस'नाय लामा दङ बेखौ खथ' मोजां बानायना होबाय बेफोरखौ सोर बानायना होखो जे कासिक'ट्रानिफ्राय बासुगावसिम थांनाय लामाया बेसेबां गाज्रिमोन बेखौ रिपेयारिं खालामनानै एफा गोदान बानायना होबाय लिब थांनो हानाय सोर बानायना होखो बासुगाव जेब्ला मोनैनि सिगां मोनसे गयबारि मोनो बे गयबारिनिफ्राय डाइरेक्ट सुन्दारिसिम एफा मोजां स्लिम बिनि गेजेराव मोनसे दालां मोनबावो बेफोरखौ सोर बानायनानै होखो बासुगावनिफ्राय डाइरेक्ट बासुगाव नोंथांमोना फ्लाइअभार मोनदों बेफोर माबोरै डिसिप्लिन जाखो बोरैहाय बानायनो हाखो बेफोरखौ मा बुंनो फैदों आरो बिनि गेजेराव नोंथांमोना क'क्राझारजों थांनाय लामाखौ नोंथांमोना आन्डार कनस्ट्राक्सन नुनो मोनगोन सिडली समस्तिनिखौल' बुंबावदों आङो बेखौ सिडली समस्तियावनो एफा बाथ्रा बुंबाय आङो मिथिबायना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेनो आरोना बे बाथ्रा बुंनो गोनां गैयामोन नाथाय बिथांमोनहा जे गावसिनि फेसबुकनि दारै बाथ्रा बुंदों बिथांमोननो प्रुफ नांगौ फोरमान नांगौ बिनि थाखायनो आङो पिन पइन्टखौ डाइरेक्ट होयै बाथ्राखौ बुंबाय आङो पिन पइन्टखौ डाइरेक्ट होयै मिस्टार बिक्रम दैमारि आदानो आरो कास्टम बसुमतारी आदानो बे फिननायखौ होनाय जाबाय आरोना आं सासे उन्दै गथ' बिसोरजों आं रुजुनो हाया नाथाय आंनाव इनफरमेसन थानायखाय बिथांमोना फोरमान नांगौ होननायलाय आं सासे उन्दै गथ' आं सासे जाखांफुनाय सासे लाइमोन आं जेब्ला गिदिङो बाहेराव माबा मोनसे खारननि थाखाय बेयाव आङो सोरगिदिं नायनायाव नुनो मोननाय बे पिन पइन्टखौ आं नोंथांमोननो होनाय जाबाय आरोना बुङो बिथांमोनहा जे गामि खनायाव जेबो डेभेलपमेन्ट जायाखै कालचारफोरनि स्टेज बानायनाय मानाय फोरमान नांगौ नामा थाङोब्ला गोसोब्ला होगोन देखायगोन नोंनो लानानै मोनसेबाबो बानायदों मोननैबाबो बानायदों मोनथामबाबो बानायदों जि बानायदों बेखौ जेसेबांखिनि बानायदों बेखौ नोंथांनि सिगाङावहाय फोरमायनानै होगोन आं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेबायदि आरोना थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय खुलुमनाय थाबाय जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेसेबांखिनि माखासे सुबुंफ्रा खोनासंनो बानानै
बा खोनासङालासिनो खालि कमेन्टल' खालामनो फैदों बिथांमोनखौबो वेलकाम नोंथांमोना जि बाथ्राखौ बुजियालासिनो कमेन्ट खालामोबा बे नोंनि पार्सनेलि मेटारसै बे आंनि बुंनांगौ बाथ्रा गैया जि नाथाय आङो बुंनांगौ जि आं नाथाय फोरमान होनांगौ जि नाथाय आङो पिन पइन्टखौ होनांगौ आं बे पिन पइन्टखौ नोंथांनि सिगाङाव बुंबाय आरो बे पिन पइन्टखौ नंखाय सानदोंब्ला नोंथांमोना रोखायै गिदिंनानै थांनानै फैनो हागोन आरो नोंथांमोना फट' खेबनानै नोंथांमोना बेखौ होनो हागोन मानो होनब्ला जि बुंदों बेफोर गासिबो डेभेलपमेन्ट खालामजोबनाय गोजा आरो डेभेलप जानाय गोजा नङा होमबा स' बेफोरखौ बानायाखैबा सोरथो बानायखो नङा होमबा बेफोरखौ बानायाखैबा सोरथो बानायखो एफा गिदिर गिदिर दालां बानायबाय एफा गुवार गुवार लामा बानायबाय एफा गोलाव गोलाव लामा बानायबाय आरो बेसेबां गोलाव लामा बानायनानैबो बानायाखै होननानै बुङो बे एसे साननो गोनां बाथ्रा नङा होमबा मानो गोनां रायजो राजा नोंथांमोन स' बिनि थाखायनो बैफोर बायदि बाथ्राफोरखौ बुंनो गोनां जादों आरोना थेंक इउ स' माच मान गोनां जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय थेंक इउ